बेनि सेबखांनाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दङ दासिम बेसेबां जौखोन्दो सेबखांजानाय जादों? बुंनो थाङोब्ला दिनैजों आरो 19 सान जासिगोन बे 19 सानाव जोङो मोजाङै जुदि केलकुलेट खालामनानै नायोब्ला आंनि नोजोराव 55%सो थांबाय आरो। दा बे सावथुन सेबखांनायावहाय महरगिरिफोरनिफ्राय माबायदि जाफुंसारनायखौ मोननो हादों? जिहेथु बेहाय जिखिनि महरगिरिफोर दङ मेक्सिमामथ' एक्सपिरियेन्स हल्डारानो गोजा। बिथांमोननि पारफरमेन्सनि फारसे आंहा जेबो माने सन्देह गैया। जायखिजाया थासारियानो जाया मानो सावथुननि गाबनाय मिनिनाय बुज्लायनाय मोनफ्रोम थासारियावनो जोंनि नैबे सावथुननि महरगिरिफ्रा माने गोसो गोजोनथाव पारफरमेन्सखौ होदों आरो आंनि साइडनिफ्राय बुंनो थाङोब्ला बिथांमोना माने रावबो लेहामि बा लेजिनेस बिदिहाय जेबो आखुथाय दिन्थियाखै। डाइरेक्टरनि खोथा मानिनानै माने गावसोरनि मावनांगौ खामानिफोरखौ खोब मोजाङै मावदों आरो। दा जों जाखिनि मिन्थिना मोनो स्ट'रि बाहागोआ फ्राय जोबफ्रामबाय दा एक्सननि शुटिं सोलिगासिनो दङ। मोनसे राइट कुइसना बेसो थांनाय जिथु जांख्रिथायनि थैसाम जों पार्ट 1 होननांसिगोन बेहाय बे टेकनिकेलि जिथु गावलायनाय बुलायनाय बियो बयनिबो अनसायनाय मोननो हादोंमोन। दा देग्लायबो बेखौहाय मावफुंनायनि बेलायावहाय आरोबाव गोदान माबा मोनसे आदब बाहायदों नामा? ओरैनो थांनाय बेलायाव पार्ट 1आव मोनसे नोजोर होथाव खोथाया जाबाय मा जिखिनि फाइट खालामदोंमोन जिखिनि गावलायनाय खालामदोंमोन बेफोर एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला खोब रियेलमोन आरो जेबो जों टेकनिक इउस खालामाखैमोन। गोलैनायबाबो गोलैथारदों सोरबा बबेबा दैयाव थब्ल'नांगौबाबो बेयाव थब्ल'थारदों जेबो भिएफएक्सनि खामानि गैया। माने गोबां इन्जुरिबो जादोंमोन बुंनो थाङोबा पार्ट 1निया माने रियेलिस्टिकखौ मेनटेन खालामनाय जादोंमोन आरो। नाथाय नैबे बेलायाव जोङो पार्ट 2 मा खालामदों जिहेथु सावथुन नालाय जोङो रियेल स्ट'रिजों रिलेटेडबाबो सावथुन नालाय जोङो सावथुन बायदिबो सम सम लांनो गोनां जायो पाब्लिकनि गोजोननायनि थाखाय। बेखायनो जोङो बे खेबाव खायसे माने जाय बुस्थुआनोखि माने नुनायाव मोजां नाथाय रियेल नङा बेफोरबायदि बुस्थु दिन्थिनो सानदों जोङो। दा जेरै माने सौना होयोब्ला बा मोनसे किक होयोब्ला मोनसे बिरखालांनाय बे सम्भब नङा थेवब्लाबो जों बेबायदिखौ एबार देखायगोन आरो जोङो बुंनो दिन्थिगोन। थाङोब्ला रियेलनिख्रुइ देग्लायनिया साबसिन जागोन। साबसिन नायनायाव साबसिन मोनगोन आरो। दा कुइसनाथ' बेनो फैबाय थानाय समावबो जोङो नोंथांमोनाव आपडेटखौ लाबाय थागोन। दा बेनि गेजेरजों नोंथाङा फैगोन रिलिजनि उनावहाय रायजो राजाफोरखौ माबायदि अनसायनायखौ खावलायो दिनैनि दिनावहाय मा बुंगोन? बेखौनो बुंनो सानो आं जिहेथु खोब जोंनि नैबे सावथुन इन्डास्ट्रिया आरो सावथुन मुलुगा जोंनिया खोब नोरजिया जानानै दं नालाय जों जुदि नैबे जोंनि सावथुन मुलुगखौ जौगाहोनांगौब्ला बेहाय निस्सय जोंनो पाब्लिकनि सापर्टआ नांखागोनानो। उइदाउट पाब्लिक जोङो माब्लाबाबो जोङो साक्सेस जानो हानाय नङा। बेखायनो आं बुंनो सानो बे सावथुना जिहेथु मोनसे गेदेर बाजेट लानानै खालामनाय सावथुन नालाय माबा मोनसे प्रडिउसारा जेन नेक्स्ट स्टेपसिम आवगायनो हायो अब्लाथ' जोंनिया बक्स अफिसा हिट जाखानांगोन। दा बक्स अफिसा हिट जानांगौब्ला जोंनिया पाब्लिकनि सापर्ट नांखागोन। आं बेखौनो बुंनो सानो रिलिजनि उनाव जेन बयबो लैहोर लैहोर फैनानै सावथुनखौ अनसायो बेखौ आं आसा थिदों। थेंक इउ।